lahar free lahar ka pinman na no जों मेन तो चिनी कक बरकनो रोमान स्क्रिप्ट सिने बागै बे चिनी भारत संविधान 125 अमेंडमेंट इसे डायरेक्ट फान उमनो सोंथि तिने रामचंद्र गाटी बरक जों दिप्रासा ngैसे जों और कुनो पार्टिया जों जस्ट दिप्रासा 19 दफायै अ दफा थांनानै अ दफानि कायसा राइट दंगो कक सानानै आ कक सामाना जों तिने 70 बोसोर ngै जों चिनी बासानो जों तामबाय कक सानानै चिनी बासानो जों तामबाय सिनानै आबनो जों तिने ओ राइट नमाय एंगै जों तिने रामचंद्र गाटी बरक जतनो बीएसएफ नि जे अन 12टा एडीसी उमनो जों तिने रामचंद्र गाटी दिप्रासा ngै जों तिने बायजाल लाहारो जों और ताबो फुंनि 6टा कासुलाय तलाय siapa जों नगै मानखा राजो अबा हायकेनो फुंनि BSF lahar bar goni sanmo sanleman siapa पुलिस ro borno lomitrang thangman ओमफ्राय अबनो ति ताम कुन साना रो कक आबनो तुइ तो ताम सिनि बखानि न तो जोंनो हुइतलां मैया बरक रम लाखै जों रम जांनाय सिनि हानि बागै दफानि बागै सिनि ककनि बागै रम नाखै रम थं रामचंद्र को जोंनो रम थं जोंनो रम पर फाइनाय तिबो बरक दफाना तो जों 19 दफा जतो न हामजागो जों पुलिस ना किरे केम न किरवै जों रोमान स्क्रिप्ट न सानिया तंनि मंगलाक थैयासा सान थानाय मैयासा जरतै सिनि मनो दिमान आगामी दिनाव जों तिबो कतर खायनाय जों और कोनो राजनीति बायया जों और दफाना हामजागै जिन दफाना बानथिना बागै सिंथिना अंखलाय अच्छा आने सिनेमंग रामचंद्र गाट रूपु कुमार देव अब बहुत थायो कासि तंता मो बायजाल फाटिगो अच्छा आं किचा सोंनामु जों दो ककाई जे 125 अमेंडमेंट बिल माने अब माने अमेंडमेंट खायना बागै ना खायै माने गत्तु बनाय माने मोर पावर माने डायरेक्ट फान किन्तु अब तो आं जे बुजिमा हंगे दाव तो 6 शिड्यूल सी अब अमेंडमेंट खायका माने वानसा हाफ माने जातसे क्लाय दं के फियाबा हंगे अब बुतनो किचा सय साकै जावता गाबुक नरक नुकना जिनि प्राय 2700 आरो सरकारनि बाजेट नि बिसिंग 2% जों 600 कोटी टाका रां दो 600 कोटी बाय चिन तिप्रा 710 लाख वा जों तिनि थांना कोनो लामा करे जोंना आलादा सेपारेट दियाथुं तबा माया साने जों थांथाना बागै उ संविधान अमेंडमेंट जे 125 डायरेक्ट फान गांका चिनि आमसायो तिप्रा सा गोबां 19 दफा करि दं दाबो बनक करि दं लामा करि दं दैमा नङा दाबो कारेन्ट थाया जागा दं उबरनो फाना जे जों न्यूनतम अ हासाकाव थांनाय दंना बागै जे सुख सुबिदा रि जामानो हनि जे जों आबनो तै पार मान सुगलायसु किन्तु अमेंडमेंट बिल तो 125 बिल तो अलरेडी डायरेक्ट फान बो दं आरो जेमन आर्टिकल 275 दा फन तो एडिशन डायरेक्ट फान फाय दं ता गाबनो तै दा तो डायरेक्ट फान फायाब्ले दाबो राज्य सरकारनि आन्डार तैसे फायो जे जों आबनो सानो जे डायरेक्ट आबनो तो राज्य सरकार से हैंडल खाय दं हायदो हंगे नरक आबो राज्य सरकार रो पेसारि नरक गवर्नर पेसारि खैसाबो जाखामु हने आं खाखयो ता ताम सानाय मते जों आबनो बागै वान सकलायनाय सिनि दिब्रा हास्तेने गोबां मा अंगो चिन बरक बुद्धिजीबि रो जों वान सकी ताम खायना नांनाय जों जदि डायरेक्ट राज्य सरकारना साबनाय जों राज्य सरकार साब मारिनाय अब 25 अमेंडमेंट बिल अब तो राज्य सरकार कुनु याबो एकमात्र गवर्नर बायसि आं सायमा मते हंगे नंगे न गवर्नर तांगि थाया गवर्नर चिनि अंगो थांगाबले बिदिसे हापांनि बुबाग्रा नेतृत्वे बरक अंगो बरिखा आरो डिमान्ड म खायका किन्तु बर आबनो कार्यकरी खाया आ कार्यकरी खायंगे जों तिनि लामा ब्लक मा खायका नेक्स्ट आगामी दिनाव जों तिबो कटर खायनाय जों तिनि जे जों और जे चिनि तिब्रासा 19 दफानि बिसां तिनि बोरै दफारा अंखयाखौ जों स्टुडेन्ट बाय जारा चिनि जेलारंनि बिसिङाव तिनि आन्दोलन अंखर आगामी दिनाव जों बिरंति अंखरि तिबो सारा त्रिपुरा तामो नि याखाय जों 24 घन्टा 48 घन्टा 42 घन्टा फाना जों त्रिपुरा बन मा खायनायजा Tiprasa dofा long le Tiprasa dofा long le Tiprasa dofा long le BSF long le BSF long le Borno roman skribe maseinai Borno roman skribe maseinai Ka coba kotor coli kha Ka coba kotor coli Ka coba kotor coli kha